बे समाव हाग्रामा महिलारि बिथांनि जे बाथ्रा बुंनायखौ लानानै फिननाय होदों खाम्फा बरगयारि बिथाङा जे बे समाव बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा बुंथिदोंमोन 14 नं सिरांदुवार बियाबाव बाहागो लानानै एबा आशीर्बाद रेली हाबाफारियाव बाहागो लानानै बिथाङा बुंथिदोंमोन जे खाम्फा बरगयारि बिथाङा बहा दङ खाम्फा बरगयारि बिथाङा जुदि 14 नं सिरांदुवार बियाबाव जुदि बिथाङा बे समाव बिसायख'थि गेलेयोब्ला आं 14 नं सिरांदुवाराव फैगोन होननानै बाथ्रा बुंथिदोंमोन बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा आरो बे बाथ्राखौ लानानैनो खाम्फा बरगयारिया फिननाय होदों जे खाम्फा बरगयारि बिथाङा बुंथिदों जे आं 14 नं सिरांदुवार बियाबाव बिसायख'थि गेलेगोन आरो बे बिसायख'थियाव जुदि बिथां हाग्रामा महिलारिया फैनो नागिरदोंबा मस्ट वेलकाम बिथाङा फैथों एबा बिथांखौ बरायदों एबा हाग्रामा महिलारि बिथांखौ बरायदों खाम्फा बरगयारि बिथाङा आरो खाम्फा बरगयारि बिथाङा बुंथिदों जे बिथाङा जुदि 14 नं सिरांदुवार बियाबाव जुदि फैयोब्ला बिथाङा जेनखागोन आरो जेननानै बे जायगानिफ्राय थफ्ला थफ्लि लाफिननानै बिथाङा गिदिंनानै थांफिननो नांगोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां खाम्फा बरगयारि बिथाङा सिरांदुवाराव तेखेतक मैं स्वागतम जनाइছো आरो इलेक्शन भालके हब तेखेते हारिब थफ्ला थफ्लि लै पेले आको निजर घरत गुसि आहिब लागिब खाम्फा बरगयारि बिथाङा गोख्रों बाथ्राजों फिननाय होदों जे बे समाव हाग्रामा महिलारि बिथाङा 14 नं सिरांदुवार बियाबाव जुदि फैयोब्ला बिथांखौ फेजेननानै तालि थफ्ला एबा थफ्ला थफ्लि बोननानै फिन गिदिंलांफिननो थाखाय आङो बाध्य खालामगोन एबा थांफिननांगोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां खाम्फा बरगयारि बिथाङा आरो बिथाङा आर'ज खालामदों पार्टी हाइकमान्ड एबा बे समाव UPPL राजखान्थि हान्जानि हाइकमान्डनिसिम बिथाङा आर'ज खालामदों बे समाव हाग्रामा महिलारि बिथाङा जेराव बिथाङा बिसायख'थि गेलेगोन जेराव जुदि बिसायख'थि बिथाङा गेलेगोन मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै जाय बियाबाव बिथाङा थांनानै बिसायख'थि गेलेगोन बे बिसायख'थि गेलेनाय आं जायगायाव थांगोन आरो आंखौ बिजाथि होनांगौ होननानै आर'ज खालामदों बिथां खाम्फा बरगयारि बिथाङा मयो आमार सभापति प्रमोद बर' डाঙरियाक अनुरोध जनाइছো जे मैं तेखेते जेनेके चिंता करिছে मयो हाग्रामा महिलारि डाঙरिया जी समष्टित खेलिब ताते मयो खेलिब बिचारो यार कारणे मोर এই प्रपोजालটো एप्रुव करिब लागे जे देबरगाव समष्टित जर परा हाग्रामा महिलारि खेलिब बा तेखेतर समष्टि तातो मोर कैंडिडेट हिसाबै जेन घोषणा करे खाम्फा बरगयारि बिथाङा आर'ज खालामदों हाग्रामा महिलारिया जुदि देबरगाव बियाबाव गेलेयोब्ला बे जायगायाव आंखौ दैथायहर 14 नं सिरांदुवाराव बिथाङा जुदि गेलेयोब्ला बे जायगायावबो आं थागोन आरो बेनि अनगायैबो गुबुन जायगायाव जुदि हाग्रामा महिलारिया गेलेयो बे गेलेनाय जायगायावनो आंखौ दैथायहर होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां खाम्फा बरगयारि बिथाङा बिग चेलेन्ज खालामदों हाग्रामा महिलारि बिथांनिसिम जेराव हाग्रामा महिलारिया गेलेगोन बे जायगायावनो आं गेलेगोन एबा गेलेनायनि थाखाय बे समाव गनायथि होनांगौ बिजाथि होनांगौ होननानै खाम्फा बरगयारि बिथाङा बाथ्रा बुंथिदों आरो 14 नं सिरांदुवाराव आंनो बे समाव बिजाथि गेलेगोन बा बिजाथि जागोन UPPL राजखान्थि हान्जानिफ्राय आरो बे समाव 14 नं सिरांदुवार बियाबाव हाग्रामा महिलारि बिथाङा जुदि फैयोब्ला बिथांखौ आं फेजेनगोन थफ्ला थफ्लि लानानै हाग्रामा महिलारिया गावनि जायगायाव गिदिंफिनना थांनांगोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां खाम्फा बरगयारि बिथाङा आरे मोर तो समष्टि 14 सिरांदुवार ताते मैं खेलिम इतिमध्ये चर्चा হৈ আছে देबरगाव हाग्रामा লগত পারিব বুলি हाग्रामा महिलारि देबे रणहुंकार দি পেলাই खाम्फा बरगयारि बिसारि उदालगुरिर পৰা চিৰাং क'क्राझार बाक्सा तेखेते কৈ আছিল কত লুকাই আছে সেইদিনা শান্তিপুৰত গৈ 14 सिरांदुवार समष्टित गई पेलाई तेखेते मोर ओपरत बिया कथा কৈ পেলাই কৈছে যে खाम्फा बरगयारिक जेने प्रकारे हाराब लागे और यार कारणे मैं निजेई सिरांदुवारत खेलिम बुली तेखेते घोषणा करिছে ভাল सिरांदुवारत तेखेतक मैं स्वागतम जनाइছো और इलेक्शन भालके हब तेखेते हारिब थफ्ला थफ्लि लै पेले आको निजर घरत गुसि आहिब लागिब एतिया कथाটো হৈছে मयो आमार सभापति प्रमोद बर' डाঙरियाक अनुरोध जनाइছো जे मैं तेखेते जेनेके चिंता करिছে मयो हाग्रामा महिलारि डाঙरिया जी समष्टित खेलिब ताते मयो खेलिब बिचारो यार कारणे
মোৰ এই প্ৰপ'জালটো এপ্ৰুভ কৰিব লাগে যে দেবৰগাঁও সমষ্টিত য'ৰ পৰা হাগ্ৰামা মহিলাৰী খেলিব বা তেখেতৰ সমষ্টি তাতো মোক কেণ্ডিডেট হিচাপে যেন ঘোষণা কৰে।